गोबावनिफ्रायनो दङ, गोबावनिफ्रायनो इस्टाब्लिस जानानै फैदों। दा बेखौ जोङो फोसाबनो थाखाय जोङो रायजो राजाफ्रा ज' जानानै थारमाने लोगो खौसे जानानै जोङो बे माबाखौ लामाखौ जोङो साफाय खालामनो नागिरदों, थारमाने मोजां खालामनो नागिरदों, जाहाथे माने लामा नङाब्ला थारमाने डेभेलपमेन्टआ जाया। যার ফলে जोङो मिनिस्टारफोरजों जोङो एसे लोगो हमनानै, लोगो लाफानानै जोङो ज' ज' थाबायनानै जोङो बे खामानिखौ दिनैहाय मोनफैबाय। दा बेखायनो आङो दा गोजोनपुरि गामिनि, मा होनो, गोजोनपुरि गामिनि माबा आफादगिरि जानानै आङो बे खोथाखौ बुंनाय जाहैबाय आरो। नोंथांमोनहा बै समाव जिखिनि बङाइगाव समस्ति बिधान सभायाव भट होनांगौ जायोमोन, गोबां माने जौगानायनि खामानिफोरखौ माने एसे उन थानाय नुदोंमोन। दायो सिडली समस्तियाव हाबबाय। दा सिडली समस्तियाव हाबनाय लोगो लोगो नोंथांमोननि बे लामाखौ एमएलए जयन्त बसुमतारी मावफुंनानै होबाय। दा गोसोखौ माबा मोनदों, सिगाङाव माबायदि प्रब्लेम? दा बे बिथांमोनहा बे माबाखौ लामाखौ सेंसन खालामनायनिफ्रायनो जोंनि गामिनिफ्रा आरो आंबो लोगोसे एखेबारे बिराद मोजां मोननानै दं, जाहाथे बिसोरो आरो लोगो लाफाबाय थायो। बेखायनो जोंबो बिसोरजों लोगो लाफाबाय थागोन आरो। Thank you.